Hey everyone, खुलुमबाय and welcome back. So दिनैहाय नै पार्सेल मोनसे सफैदों बेखौनो नोंथांमोनजों आङो शेयार खालामनोसै आनपेक खालामनोसै नोंथांमोननि सेरावहाय. So भिडिअखौ नायनो जुदि इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो. रेयान, ओइ रेयान, ओइ रेयान, मा खालामदो जोंना? नायदो नै नोंनि गस्ला मोनफैदो पार्सेल. नायगोन नोंनि नांगौ ना नाङा? नांगौ? जाला दा उन्दुस्राबाय नालाय. मा नायदो नों मा नायदो? नों नायनि? बा ट्रेक्टर नायदो. दे गस्लाखौ खेवनोसै सना. गस्लाखौ खेवनोसै. खेवा? खेवा? खेवनोसै दे. जनसै सना मा बिनि सायाव. आय गस्थ' गथ'. मानो जखो नोंलाय? मानो जखो? ओइ मानो जखो? दे लाबोबाय इथिं हमना आं खेवनोसै इथिंफ्राय. सना हा खेवनोसै गस्लाखौ. नायनोसै फैदो सना. बोखार जाबाय. नै जाहा रेयान बाबुनि गस्ला मोनफैदो. पार्सेल अर्डार हरनाय माबा जेकेट ना स्वेटार. इथिं फाय रेयान थांनो नायनोसै. रेड कालारमोन नामा? रेड कालारथ' नंद्राया. रेड कालार नङामोन. बियो ना? Hidom na matu. कालारा बेलेगसो मोनफैदो नामा? Dandanai. Ini बिदिनो जायोना? नै रेयान Goza nubai, goza sabi. सना गोजा बायदि नुबाय. गस्ला गोदान नै नोंनिया साइस नुदों ना? कालारखौ बांद्राय इदि नुवाखैमोन. बे गोजाबो नंद्राया. बे माबा बायदिसो मोनदां. Goza spai mai. गोजा स्पाइदो. Ma color blue. गैया जागोनलै खायसे जि गोबावदो स्पाइदो बियो. कालारा एसे बेलेग मोनफैदो. रेयान दे गानना नायनोसै दे. गानना नायनोसै ना? Selai. सोनो हागोन ना इखो? मोजांसिन बियो. इदि गैयाना बिनियाव मोनसेबो. दे रेयान गानसै गस्ला गोदान. सुवा गारा गानहैयो नामा? मेव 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 बे नुबा दे सना दा नायगोन गस्लाखौ जों गुरना नायगोन बेनिफ्राय नाहर रायलाय नुदों दा दे आइ Kumala nutu. Oh, lagi kau tidak sini doi. आखाया मुखा Lagi kau sini lama di, kau sini sini macam apa? आइ एलाय जाबाय Dek ganda. नायलाय मानसियानो सोलोंनो होआ र' Suruh deh. सुरु आखाया सुरु वाव beautiful handsome boy hi and tonight hi and like hi and hi Dede, hi. bye and Mau deh. suman like suman kelam Itu mah. Dede. suman kelam Deh. Mana nih? Mana dia? busy Mana dia? uyu Wah, buka. Mana dah? tektur kari Ada. deh bye dulu sana bye dulu Deh, bye. Ini bra. Yang ni bye. Deh. Ini mau deh. bye yun mau tayang ngobal kelagun nang mau Matu deh. A for apple bye yun Rian kan bye dengan kan bye sini bye yun deh bye Tanda. bye yun tata suman di akhir dia kelang suman akhir dia kelang oh tungta ayo masuk ke sabuku dari kecil Deh. A for mama cina A for lai Masa A for mazai kita lai B for mazai kita deh kita tara zamba ya kan baik sih na oh iya